हाबाय लास्ट जोङो मोनसे चान्स होस्राबावनो जोङो सानदों नर्थ दिखियाजुलिनिफ्राय सासे बाहागो लाफैनो हागोन बुंबाय थाङा जेबो नङा बेनिफ्राय खैलाजुलि हेलो गाइस अ सॉरी नर्थ दिखियाजुलि आरो खैलाजुलिया कमप्लिट जानानै फैगोन दा तेजपुर इउनिटनिफ्राय बाहागो लानो थाखाय आं खावलायहरबाय ओके नोंखौ दाखालिनि भिडिअआवबो नोंनो फार्स्ट दं मोजाङानो गेम नायनि बेलाय जोंमा बर' बिथाङा बाहागो लागोन नङा रजे गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय आंनि मुङा थरायनाय आं तेजपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बेयाव बाहागो लादों आरो बे खन्थाइ बादायलायनायाव आंनि बर' राव गोग्लैदों फोरोंगुरु होननानै बुङोब्ला जोङो जोंनि गुरु जायनिफ्राय जों गोबां बाथ्रा सोलोंनानै लानो हायो बेखौनो फोरोंगुरु होननानै मिथिनाय जायो जोंनि बिमा बिफानिख्रुइ नैथि गुरु होननानै बुङोब्ला अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जाबोदों जेबोला
nama angge lagena garbane yonaiku lagena garbane yonaiku dinai banakona nenanai dona Bye.
Lambayaya Pulis peragau tanana हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी शाह है कभी कभी है रूप जिंदगी हर पल जी भर जिया सोनी मामी इरठा जल सब से करो और मैं दिला गया रे तारी गया रे माबा बुंगोन आफादगिरि नोंथां दिनै सनितपुर जिल्ला डिस्ट्रिक्ट एबसुनि 52थि बोसोरसाला जथुमा जागासिनो दं बे नर्थ इस्ट जुलिनि नैबे गेलेनाय फोथाराव एसे गोजानाव लाफैब्रा भइसखौ खोनायो दे दा मोजां बुंदों हा दा मोजां बुंदों खोनाया दा मोजां बुंदों अ खोनाबाय दिबाय दं कुछ बोलो यार कुछ बोल नहीं कुछ बोल नहीं सकते हमारे आगे कार्यकर्ता लोग नहीं वो लोग का अलग है हम लोग का अलग है ना बोलने वाला वो लोग का अलग तरह के बोल रहे हैं हम लोग का अलग तरह से बोल रहे हैं माइक्रोफोन पेडल सेट कर दे दिनैनि जोबथा साननि गिबि हाबाफारि Dokter duku semua apa bukan laka itu biru tu nama apa kira biru ni lagi sebiru apa tu mana
फानलाय फानलाय खूब से जय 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 ओइ इखो एसे बोखोनालाय एसे बोखोबाव गिरिनि जानानै नोंथांनिसिम मोनसे गुरै खावलायनाय जोंहा समा थोब्ले माब्ले जाफैबाय बेखायनो समखौ नोजोर होनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांनिसिम जोङो मोनसे आयदा होदोंमोन गुन गोनां सोलोंथायासो सासे फरायसाखौ जिउ जाफुंसार खालामो आरो शान्ति स्थापনৰ যোগেদি बर' জাতি राजनैतिक आरो अर्थनैतिक आर्थ सामाजिक
শিক্ষা खुलुमबाय बयनिसिम সাংবিধানিক যি অধিকাৰ गिबियावनो আছে সেই दिनैनि যি बे ধৰণে जोंनि आयदाखौ सावरायनाय बर' रायजो बिसारिছিল मासिगिरि बिथांनिसिम साबायखर थाबाय আৰু लोगोसेयावनो सनितपुर মোৰ डिस्ट्रिक्ट এইটোৱে आबसुनि অনুভৱ যে বৰ্তমান এই ঠাই এতিয়াও सेक्रेटारि বহুখিনি आरो যে आफादगिरि অধিকাৰ बिथांमोननिसिम আইনৰ অধীনত नोंथांमोननि खाथियाव फैनानै इन्टारेक्सन खालामनो खाबुखौ होनायनि थाखाय लोगोसेयैनो जों सामाव जिरायनाय जोंनि सेन्ट्रेल आबसुनि बिबानगिरि बिथांमोन एसे आगोलावनो स्टेसनाव थांनाय जोंनि रायजो सभानि एमपि बिथां रंजा नार्जारिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरनाय थाबाय যি সীমা दानिया आं बर' एसेबां गोलाव बुङालासिनो जोंनि गुबै थांखियाव फैनोसै 60খন गाঁও অন্তৰ্ভুক্ত गुबै थांखिया आंनि আৰু বহুতো गाঁও जिखिनि आयदा होदों बे आयदाया जाहैबाय भारत सरकार অসম চৰকাৰক क्वालिटी माने गुन गोनां আহ্বান থাকিব दाबि जोंनि सोलोंथाइया गुन गोनां थायोब्लासो जों गावखौनो सासे जाफुंसार सुबुं दानो हायो आं बिनि सायाव फंनैसो खोथा बुंगोन फंनैसोब्लाबो एसे टाइम लागोन आं बेयाव दोंथाम सल'बाथा सर्ट स्ट'रिजों फोरमायनो नाजागोन आरो কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য मोनथियो ना सल'बाथाया माखौ बुङो सर्ट स्ट'रि শিক্ষাৰ দিশত আগবঢ়াই নিয়া যি आंनि बे बिबुंथियाव टटेलै आं ভাল मोनथाम बाहागोआव रानदों অভিযান চলাই আছে আৰু गिबि बाहागोआनो जाहैबाय সেই অঞ্চলতো বহুখিনি सासे सुबुङा গেৰাণ্টি স্কিম আছে जाफुंसार जानायाव এই স্কুলবিলাক नोंनि जिखिनि सिटुएसन माने नोंनि जिखिनि प्रब्लेम जेंना न'खरनि जेंना बेफोरो जेबो बादा होआ आं बिनि सायाव मोनसे गुसुं बिबुंथि लाखिगोन मुख्यमन्त्री डाঙर जोनोम होनायानो जोबथा जाया जोनोम होनानै बेखौ मोस्रोम अरसै थाम्फै अरसै बे गथ'खौ बे फिसाखौ बे फरायसाखौ सासे गिदिर मानसि खालामनांगौनि थांखि लानानै जोंहा खामानि मावनांगौ दं बेनिखायनो आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायगोन जोंनि जि गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ गोजोनैनो लाखिनो थाखाय जोङो मालाबा मालाबा गाव गावजों फंसे फंनै रागा जोंलायनाय दाय होलायनाय जायो बेफोरखौ जाहाथे जोङो ज्राब गारलायलायनानै बोरैहाय जोङो संसार जायोब्ला जोंनि समाजखौ जों मोजाङै दाफुंलांनो हागोन बे थांखिजों जों जाहाथे जोंनि नैबे